तो भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो मा भिडिअ दिनैनि भिडिअ इन्टारेस्टिं जागोन आरो ना माने भिडिअ कल तो जिखियानो जाया मानोथ' बांद्राय पेक गैयै थाला भिडिअखौ सुरु खालामखानोसै आरो ना हेलौ हाय बाजै हाय आव मिथुन बर' ओलै बाजै आंनो मिथुन बर'आनो दे आङो मिथुन बर' माबासो ना नोङो मा होनोमोनलाय रस भिडिअ बानायग्रा मिथुन ना नोङो औ बाजै आंनो रस भिडिअ खालामग्राया माने दख'ना दिखां मोसाग्राफोरखौ रस भिडिअ खालामग्राया आंनो बाजै आइ लाभ इउ I love you too एकदम बाजै एकदम आइ लाभ इउ I love you too आगै बाजै हाबा जानाय लोगो लोगोनो मोनदों ना नोङो हाबा जानाय लोगो मोनदो बाजैलै हाबा जायाबासिनो सिख्लाफोरखौ खालामजायोनो जाया जायो खालामजायो दे बिदिब्ला बाजै हालेवनायखौ सुरु खालामसै आरो आङो औ नंगौ नामा औ नंगौथ' आरो बाजै ओमफ्राय नोङो हाबा जायाबासिनो हालेवनायखौ सुरु खालामदोंना खालामाखैमोन खोन्थाथ'ला खोन्थाथ'ला नामा ओमफ्राय बाजै नोंना माथो फट' भाइरेल जादोंनोलै आंनियालाय बहा फट' भाइरेल ब्रा सेलफि लानाय गाज्रि फट' भाइरेल जादोंबालाय नोंना बाजै आंनो गाज्रि फट'खौनो खेबफेरा मालाबाबो खेब माराखैना बाजै गाज्रि फट' भाइरेल फट' बेफोरबायदि सेलफि लानानै आं जिबनावबो केमेराजों मालाबाबो गाज्रि फट' खेबफेराखै दे बाजै खेबाखैबाथ' जेबो नङानो ओमफ्राय नोंना बयफ्रेन्डआलाय बहा थांदो बयफ्रेन्ड नङा रे बोराइसो आंना बयफ्रेन्ड थाबावो नामा दासो बयफ्रेन्ड गैयाबालाय सोरजोंसो WW गेलेयो बाजै नोङो सैमा बुरबकसो दा ओइ बाजै मानो बिदि बुङोलै ओमफ्राय सिख्लाफोरखौ फ्रियावनो मोनगोन ना मोनालै बाजै आङो 10K निबाय थां मिथिबाय 10K आव मोनगोन ना 12K सो लायो माथोलै बाजै बाजैयानो हिट खालै बाजै नोङो आंलाय हिटखा बाजैलै नोङो थालिर जाना मोजां नाङो ना थालिर गोलावखौलै जाना मोजां मोनो ना नोङो बिराद मोजां मोनो आङो बाजै थालिर जाना मोजां मोनमारोसो होमबा माथो फैसा गारनाय फिसा खालामदोंनोलै बाजै नोङो माखौ फिसा खालामखो फैसा गारनानैलाय बुजियाखै बाजै माखौ बुंदो बे हेडलाइटखौ बुंदोलै फैसा गारना फिसा खालामदो होननानै मानि थाखाय आंहालाय फैसा गारलाबायनानै फिसा खालामलाबायनांगौ जाखो जेबो नङा खालामाखै आरो फिसा आयौ आंना बोराय फैबायलै आयौ हुवासो फैबावबाय होमबा बाजैना देलै होमबालाय दोनसै